फुंखा थुनलायारि गौथुमनि ब्रैथि गायसनथाइ सान फालिदों। बाक्सा जिल्ला 22 नं कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय दाउदारायाव 2018 इं मायथाइनि 16 जुनाव जोनोम मोननाय फुंखा थुनलायारि गौथुमनि दिनै ब्रैथि गायसनथाइ सान फालिदों। लोगोसे 48थि थुनलायारि जखनथाइबो खुंफुंदों। बे ब्रैथि गायसनथाइ सानखौनो साफागुरि कख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव गोब्राब अखानि गेजेरजोंबो खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिखौनो बेखेवना होदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारिया। लोगोसे 22 नं कख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। बे हाबाफारिया फुंबिलिनिफ्राय बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारि लानायजों जागायो आरो बे हाबाफारियावनो ओनसोलनि हालामनि गोदान गोजाम लिरगिरिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङैनो जाफुंसार खालामो। थारैनो जोबोर गोग्गानाय मोनदों। जोंनि थाखाय मोनसे गोदान आगान। मानो होनबाथाय जोंनि ओनसोलनि जि थुनलाइ बे थुनलाइयारि जौगानायनि सायाव गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे नैबे फुंखा थुनलाइया 4 बोसोर जाबोबाय। बिथांमोननि नाजानायावनो मास मोनफ्रोमबो बिथांमोननि गेजेराव थुनलाइनि सायाव सावरायनाय जायो, खन्थाइ आवरायनायनि सायाव सावरायनाय जायो, सावरायथायनि सायाव सावरायनाय जायो, सुंद' सल'नि सायाव सावरायनाय जायो आरो लोगोसेबाव मास मोनफ्रोमबो खनसे थुनलाइयारि मोनसे आड्डा बिथांमोना लाबोयो। दिनै फुंखा थुनलाइनि ब्रैथि जोनोम सान। बे ब्रैथि जोनोम सानजों लोगोसे बिथांमोना मोनसे खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि लादो आरो बे हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदो। गिबियावनो आं बिथांमोननो साबायखर बावनो लुगैदो, बिथांमोना आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायनि थाखाय। आरो लोगोसेयावनो आं बिथांमोनजों अरायसमबो थाफाबाय थादों। गुबुन समावबो गेजेर गेजेर समखौ आं बिथांमोनजों हगारबोदों आरो दिनैबो बिथांमोननि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिफोराव दोंसे खन्थाइ आवरायनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। आरो लोगोसेयाव बिथांमोननि जौगानाय आरो बिथांमोननि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारियाव अरायसमबो आं थाफानानै मदद होनायजों लोगोसे नैबायदि आड्डाफोराव थुनलाइयारिनि जे आड्डा बे आड्डायाव बाहागो लाबाय थागोन होननानै आं सानो। बे समाव नोंथाङा गोदान लाइमोन लिरगिरिफोरखौ माबायदि थुलुंगा होनो सानो? थारैनो लिरगिरि होननानै बुङोबाथाय आं सानो लाइमोन बोराय थालायाबासिनो, हिनजाव हौवा थालायाबासिनो बयबो जों लिरगिरि हिसाबै बाहागो लानांगो। अब्लाबो जिहेतु आफाद हिसाबै लाइमोन लिरगिरि गौथुम हिसाबै दं, आं बिथांमोनखौबो आं खावलायनो लुगैयो जोंनि ओनसोलनिफ्राय बा जोंनि ओनसोलल' नङा सारा बिटिआरनिफ्राय जिखिनि बान्थाफोर बे बान्थाफोरनि जिखिनि बादायलायनाय मुगा बे बादायलायनाय मुगायाव साहित्य एकाडेमियानो होन बा गुबुन बादायनाय बान्थाफोरानो होन बेयाव बाहागो लानांगौ जों। आरो अरायसमबो आंनिफ्राय नैबे लिरगिरि बिथांमोनखौ गुबुन बिथिं फारसे आयदा लानानै जाहाथे लिरनो सोलोङो आरो नैबे कम्पिटिसन मुगायाव जाहाथे बयबो बाहागो लालायो आरो अरायसमबो थुलुंगाथाव आरो जोंनि हारि सिबिनाय माखासे माने खन्थाइफ्रा अरायसमबो जिहेतु बर' लाइमोन बिथांमोना लिरखाबायानो थायो। बिनि अनगायैबो आरो मोजांसिननि सायाव मोजांसिन जाहाथे बयबो नाजालायो आरो जिखिनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो नाजानाय बे नाजानायाव अरायसमबो जाहाथे थायो बेखौ आं बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों। गोब्राब अखा हानायनि जाहोनाव गोबां दैबाना जानाय नुनो मोनदों। बे समाव नोंथाङा रायजोखौ गुबुन जायगायाव दैबाना जानायजों लोगोसे नैबे जोंनि 22 नं कख्लाबारि समस्तिनि सिङावबो गोबां जायगायाव दैबाना जाबाय। दा बिनि गेजेरावनो आं जाला जौतिनगर, जाला केटसुपा, जाला नावसालि, पश्चिम नावसालि, उलुबारि, घगापार, पकालागि, बेतबारि, जलागाव बाटाबारि गुबुन ओनसोलफोराव आं दासिमबो बेरायबाय दं आरो नोंथांमोननि नैबे थुनलाइयारि आयदानि जिखिनि आड्डा बे आड्डाखौ फोजोबनाय लोगो लोगो जिखिनि बेलासिनि गिदिंनाय बे बेलासिनि गिदिंनायखौ आं गिदिंहैबावगोन। थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव अखाया गोबां सान हानायनि जाहोनाव जोंनि ओनसोलाव दैबाना जादों खायफा ओनसोलाव। आङो एसडिसि, एआरएल, डिपिएम, एसडिआरएफ बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि कख्लाबारि समस्तिनि सिङाव जिखिनि दैबाना जानायनि जिखिनि एसडिआरएफनिफ्राय इमारजेन्सि जिखिनि नाव बे नावखौ जों जौतिनगराव लानानै फैबाय। दहाय फुङावनो जों लानानै फैदो आरो बिथांमोना दा रेस्किउनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिखौ मावदो। बिनि उनाव पश्चिम नावसालियाव थांगोन आरो पश्चिम नावसालिनि उनाव पकालागियाव थांगोन। बे बिथांमोननि जायगायाव थांनानै नैबे एसडिआरएफनि टिमा जिखिनि दैबाना जानानै उसुबिदा जानानै थानाय सुबुंफोर आरो जिब जुनारफोर बेखौ गासैखौबो बिथांमोना रेस्किउ खालामगोन। आरो लोगोसे दासिम जों 3 जायगा जाला एलपि स्कुल, नावसालि लक्ष्मी हाई स्कुल आरो नैबे पकालागिनि जिखिनि रिलिफ केम्प बे रिलिफ केम्पखौ जों नायनानै फैबाय। बिथांमोना दा मोनाव जुदि नारानाथा अखाया हाबाय थायोबा मोनानि गेजेराव रिलिफ केम्पआव थाफैगोन होननानै बुंदों, नाथाय दासिमहालागै थाफैथ'वाखै। नाथाय थाफैनायनि बेबस्थाखौ जों खालामनानै होबाय। बिथांमोना गोसो जायोबाथाय बे आं दहाय बुंनाय जायगाफोराव थाफैनो हागोन।
नंगौ जों दिनै फुंखा थुनलाइयारि गौथुमनि 4थि गायसननाय सानजों लोगोसे बे गौथुमनिनो 48थि फुंखा थुनलाइयारि जख'न्थाइखौबो खुंदों। बे हाबाफारियाव जोङो थिखानाय बादि जोंनि थांखि बादि जोंनि गौथुमनि गुबुन गुबुन बोसोरारि बान्थाफोरखौ गथायदों आरो बेनि अनगायैबो जोंनि गौथुमनि सिङावनि थानाय जाय बिथांमोना लिरगिरिफोरा गुबुन गुबुन गौथुमफोरनिफ्राय थुनलाइयारि बान्था आवथायनो हादों बिथांमोनखौबो जोङो गौथुमनि फारसेनिफ्राय बरायदों मान बिलाइ होनानै बरायनाय जादों आरो बेनि अनगायैबो देग्लायनि जोंनि हालामाव थानाय गुबुन रावारि सुबुङा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय बिथांमोनखौबो जोङो बरायदों हाबाफारिनि गेजेरजों। नोंथाङा ओनसोलनि सासे साहित्य एकाडेमि बान्था आवथायगिरि महरै बे समाव इयुननि बा फैबाय थानाय लाइमोन लिरगिरिफोरखौ माबायदि बोसोन होलांबा थुलुंगा होगोन नोंथाङा? बोसोनथ' खोब होनांगौ आं होनो रोंगोन आरो आं मिथिया नाथाय जिहेतु आंनि बे फुंखा थुनलाइयारि गौथुमजोंनो अरायबो नांथाबनानै दङ बेखायनो जोङो फुंखा थुनलाइयारि गौथुमनि गेजेरजों बे हालामनि गासै लाइमोनफोरखौ लानानै जोङो मोनसे जौसां होनानै बिथांमोनखौबो जोङो थुनलाइनि फोथाराव आगान सुरलांनो आरो थुनलाइजों गावखौ गोरोबफालांहोनो थाखाय खाबु होनाय बायदि जों जौसां महरैनो लाखादों। बेखायनो बेयावनो आं अराय नांथाबनानै लाइमोनफोरजों लोगोसे खामानि मावनो थुनलाइयारि बिथिङाव दावगालांनो थाखायनो जोङो बे गौथुमखौ दाखानाय जादोंमोन आरो बिदिनो जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे लेखायै जोंनि हालामनि गासै लाइमोन लिरगिरि बिथांमोना गोदान गोदान उन्दै गेदेर बिथांमोना जोंजों लोगोसे फैनानै नैबे गौथुमनि जख'न्थाइफोराव बाहागो लानो हायो। लाइमोन लिरगिरिफोरजों लोगोसे जोंनि हालामनि माखासे गागि लिरगिरि आरो माखासे एवार्डि राइटारफोरबो दङ बिथांमोनखौबो जों गेजेर गेजेर लिंहरो आरो लिंहरनाय बायदि बिथांमोना दिनैनि हाबाफारियावबो नुजाफैदों आरो उननि समफोरावबो बिथांमोना जुदि जोंनि जख'न्थाइफोराव नुजाथिफैनानै गावसोरनि लिरबिदांफोर खोनासंहोयोब्ला आरो जोंखौ बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगा होलाङोब्ला जों थारैनो उननि समाव हाबा मावनो जोबोद थुलुंगा मोनगोन आरो बेखौनो जोङो अरायबो मिजिंथियो आरो बिथांमोनखौ जों अरायबो बरायो। मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11:50निफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।